ओमफ्राय आयंआलाय माथो खालामदों? दङ फरायगासिनो मालाय। फरायोना दे गोसो होनानै फरायथों दे एसे रोंनाय बायसि। फरायनायाथ' फरायो र' लिरनोसो नागिरा मानसियानो। लिराबालाय बोरै जानो लिरनोबो होबानो जाबाय। एसे लिरग्रा जाबाय र' मानसिया थेवब्लाबो। ओमफ्राय ओंखाम जाबायना जायाखै बेलाय? जाबाय। ओमफ्राय सनियानियालाय माथो खौरां? बिनि बाथ्रा दा बुंसै आरो आब'। बेखौ ना गोसोखांबानो रागा थिर जोङो आङो। बिनि थाखायनो आंखौ बिदाया रागा जाबाय थाग्रा जादोंमोन। दासो एसे माथो होग्रा जाबाय मिथिगौ ना? औ नंगौबो दे। बिदानि फैसा खावना लांनानै बा बियासो हाबा जाहैदों आसुरित। ओमफ्राय अबाव हाबा जाहैदों? मोनथिया दाबो मोनथिनानै थायाखै जेबो खबर फाथियानो गैया। आयु नोंसा नागिराखै होनबा मानसिखौ? गैया बिमायाथ' रागासो जोंना दङ बिदायाथ' आरो बुगोन बायदिसो रागा जोंना दङ। रागा जोंगोनथ' र' मानोथ' 50,000 मानि फैसा खावना लांनांगौ दिनै आधा लांनानै आधाथ' गालांनो हायोमोन ना। मानसियानो बोरैबाथारना औलै मानसियानो मोजां नंखाया। दे होमबा मा खालामदों नोङो लाखिथ'नोसै ना? सासेया दहायनिफ्रायनो फन खालामबाय थादों रिसिभ खालामनि र'। दे खालामबानो जाबाय नोंहाबो हाबा जादो थाबैनो। नै नोंना बिमायंआनो हाबा जानो जालायसिगोन। जागोन मायाबा जागोन र' जागोन मास मोननैनि उनाव लांगोन होनना बुंदों माबा जायो। बा मास मोननैनि उनाव होनबा हाबा मोनजासिगोन। मोनथिया र' दा बुंदोंसो। दे रायज्लाय अबावबा रागासो जोंगोन सोरजों वेटिं जाबाय दं होननानै। बिदिथ' सेट खालामा खालामनाया दे थेवब्लाबो रिसिभ खालामनो र' गोबावथार जाबाय दहायनिफ्रायनो गाबगासिनो तुत तुत। दे हेलौ बा माथो आजिखालि वेटिंल' थाबाय थायोलै सनायालाय। मोस्रोमजों रायज्लायदोंमोन। नंगौ ओमफ्राय दहायलाय? दहायो लायमोनाबोजों रायज्लायदोंमोन माने बियो दिनै न'आव फैबाय दङ। अ नंगौ नामा? औ। ओमफ्राय मा खामानि गैया नामा दिनै? दङ र' नै दसे जिरायथ'दोंमोन आङो ओमफ्राय बेयावनो मोस्रोमा फन हरना होबाय। अ नंगौ नामा? नोंखौ लोगो हमनो लुबैसोबायलै। दाखालिल'सो लोगो हमबाय माथो। थेवब्लाबो नों लोगो हमनो लुबैयाखै नामा? लुबैनायालाय लुबैदों थेवब्लाबो आरो अबाव बोरै लोगो मोनबाय थानो। ओमफ्राय फाग्लाया हराखैबा? हराखै हरला आननन नाम्बारजों फन फैबा मा खालामो मिथिगौना आङो रिसिभ खालामनानै भलिउमखौ गोसा होनानै खोनासङो ओमफ्राय रं नाम्बारबा दानना होखाबाय। बिदिनो खालामनांगौ। औ बै फैजोंसार फाग्लाया फन हरबाबो आं बिदिनो खालामोमोन। बियो जेनेबा गुबुन बेलेग नाम्बारजों फन हरबाय थायोमोन ना ओमफ्राय आङो बिदिनो खोनासंग्रोयो ओमफ्राय बिनि माथो खोनाबानो डाइरेक्ट दानना होखाबाय ब्लक खालामना दोनखाबाय बिदि खालामोमोन। औ सना बिदिनो खालाम दे। जागोन दे। दे होमबाना आङो एसे बायहेरायाव थांना फैनि र'। औ दे। आंलाय गिबायसो दंमोन बै फाग्लायासो रायज्लायबाय थाखो ना मायोबा होननानै। नाथाय बिनानावजोंसो रायज्लायबाय दङ। गिनाय मोनोब्रा गिनाय मोनो। मालाबा ओरैबायदि दं होना दोनगोन ना आङो बै सेंग्राखौ आं रागासो जोंना दंबाय थायो र' बेखौ। नायबायसो दं र' आंबो बैखौ फोजोंसार आं गार्लफ्रेन्ड बानायखांनायनि उनावसो नोङो बेखौ साला फाग्ला जानो मोन्दोंना र' साला मास मोननैबो गैला नोङो साला सोरनि फाग्ला जाबाय था। बिबारि सनाखौ आं लाबोसिगोन मास मोननैनि उनाव मास मोननैबो गैबावलासो। नोंनि थाखायनो आं बेसेबा गिबाय दङ असान्थि उन्दुबाबो सानफ्लांबाय थायो फनसो हरदोंना मायोबा होननानै। खेबसेल' फन हरनाय खोनाथों र' नोंखौ आं नागारालै सेंग्रा फोजोंसार सैमानि जाद साला मेलेम गैयि खलथायाव मेलेम गैयि गोबोरखि गोजासो दं बेनि खलथायाव मालायनि गार्लफ्रेन्ड सेना लानो फैयो। बयफ्रेन्ड गोदान लाबाय होनना मोनथिनायनि उनावबो मा खर'नि फाग्ला जाबाय दं बियो। बाराबा आङो जुदि रागा जोंनो गोनांबाना मुझसे बुरा कोई नहीं होगा। दिनै सानथाम जाबाय जोंफोर माइरं बायना जानाया। दा आंनि आखायाव फैसायाबो 100ल'सै आगै बेसेबां दिन बेफोरबायदि बायना जाबाय थानो जोंफोरो। दिनै जोंफोरो रुटि जाना फैनोसै बेनि उनाव आं माइरंखौ हारसिंनो गाबोन दिहुनना लाबोगोन आरो माइरंखौ नोंसो दाखालि जावदों बासिदों मोनथिला आं एबारनिफ्राय आं हारसिंनो इसिङाव हाबनानै आं दिहुनना लाबोगोन माइरंखौ। दिनैखिनिखौ बाहेरा रुटि जाना फैनोसै ओमफ्राय गाबोन फुङावनो आङो माइरंखौ दिहुनना लाबोगोन। दिनै आंनि थाखायनो बेफोरबायदि जानांबाय नोङो आब'। आं बोरैबा मोनसैलै। आगै अम्बिकी नोंबो मानो बेफोरबायदि बुंबाय थायो? बेफोरबायदि बुंनाङा मोनथिगौना आं दुखु मोनो। आंनिसो न' बियो
आङो सोरखौ लाबोयो सोरखौ दोना आंनिसो गोसो। आंहाबो मोन्थाय दङ बे न'आव। आइ खबाइस्रिना जेसेबां मोन्थाय दङ आंहाबो दङ। आरो नोंसोर सानैया एसेबां आलाय सिलाय जाना दङ। आङो मा मदद खालामालासिनो नोंसोरखौ बेफोरबायदिनो आलाय सिलाय जानो होनांगौमोन आरो। बिसोरो मदद खालामा आं मिन्थिया, नाथाय आङो आलाय सिलाय नुबाथाय आं मदद खालामालासिनो थानो हाया आगै। नोंल' नङा, आं जायखौबाबो मदद खालामगौमोन। थुदे आगै, नोङो बेफोरखौ सानबाय थानाङा। आं गाबोन फुङावनो माइरं दिहुनना लाबोगोन। मोन्थाय दङ आंहाबो न'नि माइरं जानो। थेवब्लाबो दिनैखिनिखौ बाहेरावनो रुटि जाना फैनोसै, बा ओंखाम मोनबा ओंखाम जाना फैनोसै। आरो दायो हराव जानोबो एसे लाबोखानोसै। थौ आगै, आंखौ उखैनाय मोनसोबाय, थुदो थांसै। थौ आब'। नोंसोर सानैया बांद्राय देखायबाय थादों र'। खोब बेयासो अम्बिखिया मा मोनफैदोंबा जोंहानि न'आव र'। नोंनि गथ'खौनो आङो गारनायाव गैयालै। नोंनि गथ'खौनो आङो बन्द'बस्त खालामबाय दङ र'। नों नायबाय था, नोंनि गथ'खौ जुदि आङो फाननो हायाबा फानगोन र' हर आंबो नोंनि गथ'खौ। अब्लासो नोङो गम मोनगोन। गुमा खफ्रिसो आङो, गुमा खफ्रि, खबाइस्रिनि फिसाला। आंनि बिमा खबाइस्रियाबो मोजांबासो मोजां। जाय मानसिखौ गाज्रि मोनोना ओरैबायदि गाज्रि मोनखायो, माने बुंनाङा। र' नोंनि फिसालाखौ बन्द'बस्त खालामगासिनो र' आङो। फानगारगारगोन र' हर, फाननानै हाजार थाखा खामायगोन आं। अम्बिखि, नोङो जोंहानाव फैदों मोजाङानो जादों। नोंनि फिसालाखौ फाननानै फैसा खामायगोन आं मासदानि। बिराद दिन्थिगासिनो नोंसोर सानैया, जेनेबा खोब असे बिब' बिनानाव नांगौनि बांद्राय। दिन्थिबाय था नोंसोर बेफोरबायदिनो, नोंसोर गवा। नोंनि फिसाला अनसायखौ आं जुदि फाननो हायाबा आंनि नामाबो गुमा खफ्रि नङालै मासदानि। नायबायल' था नोंसोरो, नायबायल' था। अबेसे मोजाङानो जादों र', आइजों आरो जमुनाजों गावस्रालायबाय। अब जाला मजा आएगा, देखती हूँ आगे आगे होता है क्या। नैबेखिनि जायगाखौनोथ' आं मोजां मोना। गारि नेबाय थानांगौ। गारिखौनो गंथाम गंब्रै सोलायखानांगौ। गंनै सोलायबाय, दा गंनै सोलायनो दंबावो। नैबेखिनियाव गारिखौनो मोननो नागिरा। लामायालाय मोजाङानो, नाथाय गारिखौनो मोननो नागिरा। हारसिंनो नेबाय था। बेनिखायनो हारसिं फैनोनो बायो आङो। बेनिखायनोथ' दाखालिनो बिबारिजों थांफाबाबो जागौमोन। बे आनैयानो थानो होबाय थायो। आंबो आरो थाबाय ब्रा ब्रा अखा खामनायखाय। लाइमोन। अनजालु, नोङो मा मोनदों बेयावलाय? हा? माने मा नोङो अनजालु? हा? नोङो आंनि पिसा खालामबाय दङ नामा? हा? नोङो आंनि उन मानो फैबाय दङ? लाइमोन, आं नोंनि उन फैयाखै। आङो आनै लानायावसो फैदों। नोंसा आनै लानि न'? नोंसा आनै लानायालाय अबाव बेयाव न' दङ? नोंसा आनै लानि न'आथ' बेयाव नङा। बेयाव नङा, नाथाय बिथिंजायनो थाङो। लामाया बिथिंजायनो थाङो। नंगौसो मायाबा। नोङो आंनिनो उन फैबाय दंखायो। नोङो आंनिनो पिसा खालामबाय दङ, आं मिथिगौ। अननानै लाइमोन, आंखौ रायनाङा। आं ओरैनो बेसेबा टेनसनाव दंखायो। आंखौ नों मानो रायदों? रायनाङा। नों बायदि मानसिखौ राया होनबा खुदुमनांगौ नामा? हा? मा दाबो हिनजाव मोननो रोङाखै नामा? आंखौ दि नोजोर होबाय दङ नोङो? बेफोरबायदि दा बुंलाइमोन। मानो मोना? मोनदोंमोन आङो। मोनदोंमोन? ओमफ्राय दालाय माथो जाखो? ना आरोबाव फाथिलाय बिसिबाय? ओहो, गैला, थैबाय। मा? थैबाय? औ लाइमोन, नोङो आंजों फैखाय। आं सासे हाबा खालामबावदोंमोन, नाथाय दा बियो गैला, थैबाय। अनजालु, नोङो आंखौ थगायनो फैदों? हा? नोङो एखनिबो हाबा खालामाखै आरो थैयाखै। नोङो ओरैनो आंनि सिगाङाव ओरैनो इमसनेलि एक्टिं देखायनो फैदों? हा? गलिथों होननानै। आं नोंनि बाथ्रायाव गलिया, आं नोंनि बाथ्रायाव गोजावा अनजालु। आंनि खिथु उन नों थारमाने आंखौ पिसा खालामबाय दङ ना? दाखालिफोरनिफ्रायनो नोङो आंनि खिथु उन फैबाय दङ ना?
नङालै लाइमोन आंथ' आसरितसो मोनदों आं नोंखौ दिनै लोगो मोनदों आंथ' सिमाङावबो सानाखैमोन नोंखौ आं दिनै लोगो मोनगोन होननानै लाइमोन आं ओरैनो टेनसनखा आंखौ नों रायनाङा मोनथिगौना आंहा दिनै हिनजावा गैला थैलांबाय आं दिनै हारसिं मा दिनैसो फस्थायदों नामा हो फाबा नांबाय नोंनियाव अनजालु फाबा नांबाय सानसे समाव जोंफोरखौ ओरैबायदि आलाय सिलाय खालामदोंमोन नोङो ओरैबायदि सैमा बायदि बाहायोमोन दासो ओमफ्राय रावबो गैया हारसिं टेनसन बेफोरबायदि दिन्थिनो फैदों नोङो फाब नांदों नोङो फाब औ लाइमोन फाब नांदों आंनियानो नोंखौ धोखा होनाया बिनानावखौ बेमार जानायावबो नाया दिनैसो फाब नांदों आंनियाव फाब नांदों आंनिया नाथाय आंनि फाबा आंनि हिनजावनियावसो मानो नांनांगौ आंनि हिनजावा जोबोद मोजांमोनलै लाइमोन जोबोद मोजांमोन बिनि जायगायाव आंसो थैनांगौमोन नाथाय इसोरा बेखौसो मानो बुथारना लांनांगौ आंखौ मानो लांदिया आंसो फाब मावदोंमोन बेथ' मावाखैमोन अनजालु नों थिग बाथ्राखौनो बुंदों फाबा नोंनियावसो नांनांगौमोन नाथाय नोंनि हिनजावनावसो नांबाय जियानो जाया मानो लाइमोन नोंनिया खबरा मा मोजां ना मानो नांगौ आंनि खबरखौलाय नोंनो ओमफ्राय मा नोङो हाबा जायाखै नामा जायाखै आं हाबा साबा आरो जायाबो लाइमोन नङाबा थुदो आंजोंनो थांसाबबाय आं नोंजों मानो लाइमोन मानो थुदोना सोरनिया गोरोन्थि जाया बयनोबो गोरोन्थि जाखायो आंनियाबो जादोंमोन नों खेबसे खिनिखौ निमाहा होना आरो आं मोजां जाबाय आगोलनि बायदि नंला लाइमोन थुदोना आंजोंनो थुदो नोंबो हाबा जायाखैबा जाया आं अनजालु आं नोंनि बायदि मानसिजों हाबा जाया आं नोंखौ फोथायनो हाया फोथायलै खेबसे खिनिखौ फोथाय नों मा बेफोरबायदिनो थाबाय थानोसै नामा हाबा जायालासिनो नोंखौ उनाव सोर नायगोन नोङो बेफोरबायदि थास्लायस्लाय थौना आंजोंनो संसार जाहैनोसै सानैजोंनो जाया आङो संसार आंगायबाय आं आरो आं नोंखौ मालाबाबो फोथायनो हाया बेसेबा फोथायोमोन आं नोंखौ नाथाय नोङो आरो ना नोंखौ निमाहा होथाव जाखाया हगार थांसै आङो प्लिज ना लाइमोन खेबसे खिनिखौ निमाहा होथारदो खमसे खम नोंनि इयुननि थाखाय साननानै आंजों थुदो ना खेबसे थाङा होनबा नों बुजि मोना नामा फोथायनोनो हाला आं रावखौबो फोथायला आङो हौवा सेंग्रा रावखौबो फोथायला आं हगार थांसै आङो नों मानो बुजिया थादो थांसै आं लाइमोन प्लिज ना लाइमोन खेबसे खिनिखौ निमाहा होथारदो लाइमोन प्लिज ना लाइमोन खेबसे गोरोन्थि जाबानो खनले जाबाय थागोन नामा नों मानो बुजिया लाइमोन गोरोन्थियाथ' जाखायो बयनियाबो नों मानो खेबसे खिनिखौ सानसोआ मानो निमाहा होनो हाया सिमाङावबो सानाखैमोन आंदि दिनै अनजालुखौबो लोगो मोनगोन होननानै मानो लोगो मोननांगौ बेखौ मानो मानसिखौ नुबानोथाय थिगसे रागा जोंखायो आङो नंगौखौसो बुंदों ना नङिखौसो बुंदों आं जेबो मोनथिला ना आंनि खिबु उनसो फैगासिनो दाखालिनिफ्रायनो मानो नुनांगौ बेखौ मानो नुनांगौ गोसोखौसो बोरैबा मोनबाय आं मानो नुनांगौ बेखौ बै फाफ्लिखौ नों जुदि मोजां मोनबा दिनै आं बेफोरबायदि जानाय नङामोन बै राहुलखौबो लोगो मोननाय नङामोन आं नाथाय मानोबा दिनै आं बेखौ नुनानै बोरैबा मोनथारदों रागाथ' जोंदोंआनो नाथाय मानो बोरैबा मोनदों गोसोखौनो मानो नुनांगौ बेखौ गाफ्लानासो दिन्थिदों ना मासो नङा बियो गाफ्लायाखै खोना फाब नांमारदों बेयाव फाब दिनै फस्थायदों फाबथिया आरो हाबा खालाममारदोंमोन ना मायो बेलाय हिनजावलाय थैमारदों ना मायो आंबो साला रागावनो मोजाङै माथो होआसै बेखौ जेबो सोङासै थांखांनाय बाथ्राफोरखौ सानबाथाय बोरैबा मोनो आङो रागायानो जोबा बेनि फारसे इसेबो रागायानो जोबनो रोङाखै आंहा थेवब्लाबो मानोबा मानसिखौ नुबाथाय बोरैबाबो मोनखाङो थेवब्लाबो नाङा आं नोंजों मालाबाबो संसार जाफिनला मानोना आं फोथायनो हाया बेसेबा फोथायोमोन आं नोंखौ अनजालु नोंबो थगायबाय आरो राहुलखौथ' आङो गावनिख्रुइबो बांद्रायसो फोथायसिनोमोन नाथाय बिबो आंखौ दिनै धोखा होबाय ओमफ्राय दा हाबा खालामखांनायनि उनावसो आंखौ नांगौ जादों पापिया हिनजावफोरनि लाइफखौ बिसोर मा सानदों जेनेबा किलुना सानदों नामा जायखौ गोसो जायो बेखौनो धोखा होग्रा आरो जुदि हिनजावखौ नोंनो नाङायानो मोनबा मानो हाबा खालामनाय मा एसेबो साननाय गैया नामा मानो धोखा होयो नोंसोरो मानो थगायो जों हिनजावफोरखौ ओमफ्राय नै अनजालुआबो फाग्ला बोरखांलायबाय सान्थि गैला
सान्थि गैला आंनि जिउआव हौवा जातखौनो फोथायनो हाया आङो गोसोखौ बोरैबा मोनदोंलै थेवब्लाबो बोरैबा मोनदों आङो मानो नुनांगौ पापिखौ आयौ आंलाय माथो हाबा जानानै बांद्रायसो हामसिनबावबाय गोरनाखौनो गोलाव नुग्रा जाबाय माथो मालाय गुबुनफोरा हाबा जानायनि उनाव मोदोमसो ओंखारो गुफुर जायो आंहा नै मोदोमबो ओंखारनो रोंला बांद्राय हामसिनबावबायसो आरो गोसोमबो जाबाय मानो गोसोम जाया जानो सानफ्रोमबो अरावनो ओंखाम संबाय थाबा गेसबो गैया माबो गैया गेसखौबो लाबोगोन होननानै लाबोनायनि थाङाखै दाबो आयना नायनोनो बाग्रा जाबाय आं दुखु मोनो आगोलनि महरानो गैला आंखौ सनिया बायदियानो नुला हाबा जानानै ओरैबायदि साजा मोनबाय आं लाइफआवनो बेफोरबायदि साजा मोनफेराखैमोन आं सानदोंमोन बिग्राया आंखौ हाबा खालामखांनायनि उनाव अनगोन होननानै नाथाय अननायानो थाङा आंखौ हराव उन्दुनाय समावल' अनो बेनिफ्राय फुंनिफ्रायनो गैखाला अननायानो गैखाला न'आवसो थांनो लुगैसोबाय आं नाथाय मा होननानै न'आव थांनो आरानि फैसा 50,000 खावना लाबोनाया आं दा बोरै दिन्थिहैनो दे आंनि मोखांखौ आदायाथ' दा आंखौ जानो बायसेसो रागा जोंना दंखोना मा होननानै न'आव थाङो आङो फनखौनो खालामनो साहस मोनाखै आं न'आव थांनायखौथ' बाद हो न'आव थांबाबो आं बुजागोनसो लाइफआव साजा मोनबाय आरो आङो ओइ खोनादोंना मायो बुं मायो माने नोङो न'आव फन हरनो हानाय जाबाय दे नोंखौथ' आथिमंगलबो जानो लिङाखैलै फनफोरा हरदो माबार थांसै आथिमंगल जानो उन्दुनो बिसिना गैया नुवाखै बिसिनायानो फिसाथार र' बेटाव साननैसो थाबावनि आं माने दा फन हरनो साहस जाथ'वाखै आं रायजागोनसो फन हरबाथाय मानो रायलाबायनो एसेबां गोबाव जाबाय 20 दिनसो जाखाबाय माथो हरदोब्रा फना हरदो ओमफ्राय बाथ्राफोरखौ बुंदो र'लै बेटाव साननैसो थाबावनि 20 दिनल'सो जाबाय बे 20 दिनावनो बिसोरनि रागा थाङाखैथ' दाबो रागा जोंबाय दंखोना आरो ओरैनो फैबाबो बेलेग आङो फैसा 50,000 मानि खावना लाबोदों रागाया जोबाखै बिसोरनिया आं मिथिगौ दे होमबा थाबाय था बेफोरबायदिनो थाबाय था बिसिना फिसायावनो नोङो मा लाजिनाय गैया आरो हा नोंसा न'निफ्राय जेबोआनो हराखै नों लाजिनाय मोना आरो मालाय बयबो न'निफ्राय गद्रेज सकेस पालें सियार लाबोखायो मिथिबाय बयनिबो बिमा बिफाया मालाय हाबा जाबाथाय फिसाजोफोरनो बेखिनि बुस्थुखौ हरखायो दादि बिग्राय आङो गोरोन्थि मावना फैदोंना न'आव फैसा 50,000 खावना लाबोदों आरो नोंजों हाबा जानोबो होखायाखैमोन आंखौ गोसो गैखायामोन ना नोंनो हरनो बेनिखायनो आइया आंखौ दानो निमाहा होनाय नङा आं मिथिगौ आरो आदायाबो आंखौ रागासो जोंना दङ आं मिथिगौ बिट्टु आइमोना दा फन हरबाथाय आंखौ रायहरगोनसो था होमबा भिखारि बायसि था नोङो मिथिबाय गामियावबो ओंखारनो हाया आं मिथिगौ ना बयबो सोङो मा नोंसोरखौ दाबो आथिमंगल जानो लिङाखै नामाय होननानै आरोथ' नोंसा बिहावला बेसेबा धोनिखा फालें सियार फ्रिज इनभार्टार बेखिनि बुस्थुखौथ' हरखागोन होननानै बुंखायो बयबो मिथिबाय नोंनि बिमा बिफाया बेखिनि बुस्थुखौबो होनो हायाबा आंहा बेसेबा सनमान थांखागोन मिथिबायना सनिया नों मानो बुजिया थाब फन खालाम मिथिबाय र'ना बेटाव एसे बुजि नोङो आं मिथिगौ बिसोर आंखौ दाबो रागा जोंना दङ होननानै ओरैनोबा नोंजों हरनोनो गोसो गैखायामोन बेनि सायाव आरो फैसा 50,000 खावना लाबोबावदोंसो होमबालाय नोंलाय आंजों मानो फैनायमोन हा आंजों मानो हाबा जानायमोन नोङो जबरदस्ति आङो थोरैनो नोंखौ लाबोदोंमोन नोङो आंजों फैदों जाहाथे बेखिनि बुस्थुखौथ' नोङो बिना लाबोखानांगोन दै आं मिथिया हरखानांगोन नोंसा न'निफ्राय बेखिनि बुस्थुखौ आंनो फालें सियार गद्रेज सकेस फ्रिज आरो इनभार्टार बेखिनि बुस्थुखौ आंनो नांखागौ आरो हागौबाथ' आंनो गारिबो गंसे होबावनांगौमोनसो नाथाय आं बिया आं एसेबांबो लभिया नङा गुबुनफोरबायदि एसेबां लभिया नङा आं मिथिबाय बिनोबा बिदै बुंना दोनखाबाय आंजों खिन्थु बेफोर सोलिया नोंखौ सोर फैनो होदोंमोन आंजों हा प्लिज ना हरनानै बेफोरबायदि बुंनाङा आं दुखु मोनो बेटाव दुखु मानोथ' फैनायमोन आंजों हा मानो जबरदस्ति हाबा जानाय हा 50,000 फैसा लाबोनायखौनो बिराद गिदिर माबा जेनेबा बिराद करोड़ लाबोनाय रखम मोनबाय नामा साला बेटाव नोङो मानो बेफोरबायदि नोंथ' फार्स्ट टाइमाव बेफोरबायदि नङामोन आरो नोङो आंखौ फार्स्ट टाइमाव जुदि मोजां मोनामोनबा आं नोंजों जबरदस्ति हाबा जायामोन सानसे समाव नोंबो आंखौ मोजां मोनोमोन बेटाव बेनिखायसो आं नोंखौ नागारनो हायासै बेनिखायसो आं नोंजों जबरदस्तिबाबो हाबा जानो फैदों नोंनि आसलि रुपखौ एबारसो मिथिबाय आं सिमाङावबो सानाखैमोन आङो नोंनि बेफोरबायदि होननानै एसेबां लभिया नोङो आंनि न'निफ्रायसो लुबैबाय थायो गाव हले खामानिखौनो मावनो थाङा